बेनिखायनो बिथांखौ जेरावखि जाया देबोरगावनि गुबुन मोनसेबो गामियाव बिथांखौ हाबनो होनाङा माने गाज्रि रोखोमनि बेबहार खालामनांगौ सैमाफोरखौ जेरै हाबोबा अन्थाइ खुबैहरो थिग बे रोखोमनि बिथांखौ बे देबोरगावनि रायजो गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव फिन बे अफ्रिम दैमारि चेनेलाव बरायफिननानै लाफिननाय जाबाय दे एक्चुअलि मा बुंमारगोन जोंनि सार राकेश ब्रह्म बाहागिखौनो होनजागोन बेखौबो एक्चुअलि बेबो बैसोआबो आंनि सानसे साननैल'नि देरसिनसो बारा गिदिर नंखाया बिथांखौ मा होननानै बुंगोन बिथांनि जाखिनि कमेडियान बाथ्रा ओमफ्राय दिनैनि बे UPPL सरकारा प्रमद बर' बिथाङाबोथ' रोङा नङा गोरों मानसि ओमफ्राय बिथाङाबो दिनै गोरों मानसि राकेश ब्रह्मआबो दिनै गोरों मानसि ओमफ्राय जेखियानो जा आं पलिटिशियानबो नङा पलिटिशियान नङाब्लाबो दिनैहाय बिथांनि बारै जिखिनि स्टेटमेन्ट जिखिनि बाथ्रा बुंनाय बावहाय बुंनो गोनां बायध्यता जागोन होननानै आं सानो दिनै बियो जुदि गियानिथारमोनब्ला MCLAफ्रानो जोंफोरखौ MCLAफ्रानो बा MCLAथ' नङा EM बिथाङा बोरमा फिसिनायनि EM दाउ फिसिनायनि दाउ फार्म खुलिनायनि बोरमा फार्म खुलिनायनि अमा फार्म खुलिनायनि EM जोंनि राकेश ब्रह्म बिटिआरनि किन्तु बियो दिनैहाय मा जोंनि पलिटिशियान दैदेनगिरि बा बियो मा बेहा खुनु मोनसे जायगा गैथिरा थि मोनसे जायगा गैया आं UPPLआवनो थाथायगोन ना BJPआवनो थागोन ना कंग्रेसआव थागोन खुनु मोनसे जायगा थि गैया राकेश ब्रह्मआ गैयिखायनो बिथाङा सोरबा सासेखौबो अन्थाइ खुबैनांगौ बा माबा मोनसे खुबैनांगौ बिदि बाथ्राखौ गोदाव सोराव बाथ्रा बुंबाय थानायखौ खोनानो मोनदों खिन्थु दिनैहाय बियो मा फोरोंदोंसो होननानै बुंगोन दे बेखौ जोङो गियानसो होदों जे जेसेबां गोदान गोदान पलिटिशियान EMफोर जागोन जायखिजाया बिबाननि थाया मानो जायखिजाया EMआनो जाया मानो नोंथांमोन EMआ अपोजिसन जाय अपोजिसनफोर जानानै थागोन BPFआनो जा UPPLआनो जा कंग्रेसआनो जा सोरबायानो जा अपोजिसननि जाय UPPLनि हेंथा जाय BPFनि हेंथा बिथांमोनखौ ओरैबायदि फोरोंदों बियो राकेश ब्रह्मआ न' डाउट प्रमद बर'खौ जेब्ला इलेक्शन जायो केम्पेइन सोलिनो थांनायाव क'क्राझाराव प्रमद बर'खौ सोरबा सासेफ्रा मानसिफ्रा गुबुन दुथां होननानै बुंगोन दुथां मानसिया अन्थाइ खुबैदों बावहाय जों बर' फिसा हिसाबै जोंहा दुखुबो नांदों खिन्थु जाय मानसिया दिनैसिम जुदि अन्थाइ खुबैयो खिन्थु बे अन्थाइ खुबैनायखौ जोङो मा खालामनांगौमोन बन्द' खालामनांगौमोन दिनैनि दिनाव राकेश ब्रह्मआ मा होनदों आं नोंथांमोननो बेखौ निउसखौ एसे खोन्थानानै होगोन दामनानै होगोन मा होनदों बियो माने बेखौ EMबो होनजाया अभद्र EMसो होननानै बुंगोन बेखौ अभद्र अज्ञान माने गियान गैयै EMसो होननानै बुंगोन आं दिनै बेखिनि बाथ्राखौ मानो बुंदों खारन बियो हाग्रामायाखौ मा होनदों अन्थाइ खुबैनांगौनो सैमा अमाफोरबायदि खालामनांगौ माने खुदै मुजुनांगौ लेथ्रा लेथ्रा लेंगुवेज माने बे जाय बाथ्राखौ जों खोनासंनानै बर' रायजो राजाफ्रा आरो जोंनि बर'नि दैदेनगिरि इन्टेलेक्सुवेलफोर बिथांमोना खोनासंनो बिथांखौ EM होनोनो बायो जोंनि बर'नि इन्टेलेक्सुवेलफ्रा बिखौ मा होननानै बुङो अभद्र EMसो होननानै बुङो जोंथ' गोबां मानसिजों रायलायोना जोंबो दैदेनगिरिफोरजों सावरायोब्रा खिन्थु राकेश ब्रह्मखौ राकेश बाहागिखौ मा होननानै बुङो माने अभद्र EM बेफोरबायदि होननानै बुङो बे सासे अभद्रसो अज्ञान माने बेखिनि बाथ्राखौ मानो बुंनो गोनां जादों राकेश ब्रह्मआ खिन्थु मा होननानै बुंदों सोरबा सासे बारग' BPFनि दैदेनगिरि मा होननानै बुंगोन बेखौ चिफ बेखौ मा होनना बुंदों खिनांगौ मुजुनांगौ अन्थाइ खुबैनांगौ बेफोरबायदि सोरखौ खुबैनो थिनदों नोङो गावजों गाव दाङाबाजि खालामहोनायखौ नों एसे नायलांग्रो दे आं एसे खोन्थानि दे एसे खोन्थानि नायग्रो
खरस नांगौ बैहाय माने माबा लामा बानायनांगौ बैयावहाय सोरबा गरिबनो माने न' बानायना होनांगौ गोबां माने हाबाफारि दङ जायखौनोखि सरकारजों थाफानानै मावनांगौ खिन्थु देबोरगावनि रायजोफोरनि भट लाखांनानै बिथाङा देबोरगावखौ एकदम माने जुमुदै गारलाथारनानै दोनबाय खिदला जोबथारबाय मुगैथारबाय बेनिखायनो बिथांखौ जेरावखि जाया देबोरगावनि जुन मोनसेबो गामियाव बिथांखौ हाबनो होनाङा माने गाज्रि रोखोमनि बेबहार खालामनांगौ सैमाफोरखौ जेरै हाबोबा अन्थाइ खुबैहरो थिग बे रोखोमनि बिथांखौ बे देबोरगावनि रायजो तो बिदिब्ला नोंथांमोना बिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बिथां राकेश ब्रह्म बाहागिया मा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनाबाय जानांगौ आं दहाय सिगाङाव मा होनना बुंदों राकेश ब्रह्मखौ अभद्र अज्ञान ना बे टाइपनि मानसि बियो मानसिखौ आं मानसि हिसाबै बिखौ जेबो बुंनो थाङा खिन्थु बिनि गियान आखल आखु इएमनि आखल आखु गैया बिनो अभद्र अज्ञान आरो जोंनि बर' इउथ्सफोरखौ बा जोंनि बर'नि जेसेबां लाइमोनफोरखौ नोंथांमोना जुदि पलिटिक्सआव हाबोब्ला बेफोरबायदि रावबां बुंनो हागोन ना हाया बेफोरबायदि बुंनो हानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोनाबो सासे पलिटिशियान जागोन होननानै बिथाङा खिन्थु राकेशआ फोरोंदों जायफ्रा इलेक्सन गेलेगोन एबारावहाय 2025आव इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा खिन्थु नोंथांमोना राकेश ब्रह्म बुंनाय बायदि खोथाखौ बाहायनो हागोन ना हाया आरो बिनि गाज्रिसिनबो बाहायलायनो हागोन ना हाया जाय मानसिया बिनिबो गाज्रि लेंगुवेज बाहायनो हागोन बे मानसियासो इएम बा माबा इलेक्सन गेलेनो हानायनि मोनसे खाबु दङ नङाब्ला बेफोरबायदि जेबो खाबु चान्स गैया जायफ्रा भद्रयै गेलेहैगोन इलेक्सन जायफ्रा जेबो लेंगुवेज माने गाज्रि सोदोब बाहायनो रोङा बे मानसिया मालाबाबो इलेक्सन गेलेनो मोननाय नङा राकेश ब्रह्मनि बुंनाय राव बेफोरो खारन बे एग्जाम्पलाव बे होलांगासिनो दङ लेथ्रा सोदोब बाहायनाय गावनो गड मिसननो माबा दाउ मिसननो बोरमा मिसननो माबा माबि जिर' आनसाक्सेसफुल इएम फेइलार बियो माने बावहाय मिशन फेल होननानै बुंगोन 75,000 थाखाखौ जोंबो सेल्फ हेल्प ग्रुपआ फसायाखै बावहाय गोजोननाय गैला सेल्फ हेल्प ग्रुप मोनसे 2 लाख थाखाजोंसो गोजोनसै सोर साबेसेनो होखो राकेश ब्रह्म नोंथां ओमफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपआ अमा दाउजों डेभेलप जाबायना राकेश ब्रह्म नों बिनि फारसे सिन्था खालामदोंना नोङो सेल्फ हेल्प ग्रुपआव ओमफ्राय नोंनि डिपार्टमेन्टआव अमा फार्म खुलिनानै अमाया खयथा थैखो साबेसे अमा फार्मनि मोनबेसे अमा फार्मा दिनैहाय मा अबस्था जादों बै सुबुंनो दिनैहाय नोंथां राकेश ब्रह्मआ होनो हाफेरबायना राकेश ब्रह्म नोंथाङा एफाराब गिदिर बाथ्रा बा एफाराब माखासे बाथ्राखौ बुंनानै लाब गैया दिनै बनसुआ सोरबा बिपिएफजों सोमोन्दो दंलायो आंहा बावहाय बुंनांगौ जेबो गैया आबसुआ दिनै इउपिपिएलजों सोमोन्दो दं बुंनांगौ जेबो गैया आंहा खिन्थु बिथांमोना आबसुआनो जा बनसुआनो जा माहारियारि आफाद बिथांमोना बुंनो हानाय राइट्सआबो दङ जोंबो इउपिपिएलआनो बिपिएफआनो होन बा इउपिपिएलआनो होन जोंहाबो बुंनो हानाय नोंथांमोनखौ मालाबानि समाव सोंखारिनो हानाय राइट्सआ जोंबो दं राकेश ब्रह्म नोंबो एसे मोजाङै नेक्स्ट टाइमाव आं देरहागोन ना देरहाया बेखौ सिन्था खालामनाया मोजां फैगासिनो दङ मोनथिबाय 2024 बा 25 फैगासिनो दङ मोनथिबाय बेखौ सिन्था खालामनाया मोजां राकेश ब्रह्मआ बबे बिथिङाव मा होनदों बेफोरखौ थन्न जोंफोरबो हिसाब दं मोनथिबायना राकेश नोंथाङा सोरबा बनसुनि सायाव सोरबा आबसुनि सायाव बुंनाय आबसुआव नों सानबेसे खामानि मावखो बनसुआव नों बेसेबां खामानि मावखो बिनि बारैनो नलेज जेबो गैया जिर' लाद्दु नों बिनि फारसे जेबो नलेज गैया नोङो बेफोरबायदियावहाय सोरबा दिनै बनसुआ फैदों सोरबा बिपिएफजों दाजादों आंहा बुंनांगौ जेबो गैया बिथांमोना दिनै जायफ्रा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदों बावहायबो अफ्रिया बुंफानायाव दङ दिनै बेफोरबायदि गोबां नारा नाथा जालायगासिनो दं नोंथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदों
जेरैबायदि खोथा बुंदों नोङो दिनै अन्थाइ खुबैनांगौ बा मानांगौ दिनै नोंनि खोथा मथेब्ला थारैनो जुदि गाबोन नों बुंनाय मथेब्ला थारैनो जुदि गाबोन सोरबा सासे MCLA खौ जुदि खुबैयोब्ला बिनि दाया सोरनाव थागोन? राकेश ब्रह्मआ दिनै खुबैनो होदों बर' सुबुंखौ। राकेश ब्रह्मआ दिनैहाय बुलायनो फोरोंदों। राकेश ब्रह्मआ दिनै गावजों गाव बुथारलायनाय एना एनिखौ लाबोजेनदों। बिनि दायनिगिरिया खिन्थु राकेश ब्रह्म जागोन। गाबोन जुदि गमामायैनो सोरबा BPF नि गारिखौनो जुदि अन्थाइ खुबैयोबा मा जागोन राकेश ब्रह्म? बिनि दायित्व सोर लागोन? नों लागोन ना UPPL लागोन ना दिनै सोरबा सासेया लागोन? दिनैनि दिनाव बर'नि गेजेराव मा जानो हमदों गावजों गाव दिनै नै बनसुनि सासे उदालगुरियाव दाखालि धरना ना मा होनो फैदोंमोन सुबुं गमा खालामनो फैदोंमोन मोनाबिलियाव थांनाय समाव टल गेटआवनो बिखौ सोर बुना थांखो सोर बुनानै थांखो हस्पिटेलाइज दिनै बिनि दाया सोर लागोन? दायनिगिरिया सोर? आबसुखौ होगोन ना UPPL खौ होगोन ना गुबुन हारिखौ होगोन? जेबो प्रुफ गैया। ओंखायनो नोंथाङा दिनै जेरैबायदि बाथ्रा बुंदों दिनै बे सुबुं स्टेटमेन्टआव जेरैबायदि बाथ्रा बुंदों ओंखायनो बेफोरबायदिखौ एसे हमथानानै बुङोब्ला मोजां जागोन राकेश बाहागि। आं नोंखौ बेफोरबायदि खोथासो बुंगोन खारन नोङो गावखौनो गाव बिराद डेभेलपआव नोंथांनि पावारा 5 बोसोरल' जेबो गैया बिनि उनाव जिर'खा नोङो गासैबो बिथिङाव जिर' नोङो 5 बोसोरल' नोंनि पावारा बिनि उनाव जेबो पावार थाया नोंनाव फांसन लेस नोङो दाहोना खालामनानै था नङाबा सोरनिबा EMनि खिबु खारहैदो नोंहाथ' खुनु आंगो लोगो गैया नोंहाथ' खुनु आंगो मोनसे गसंना थानायनि थि जायगा गैया नों सोरखौ लानानै दिनै नोंखौ दिनै नों बुंबाय हाग्रामाखौ दिनै खुदै मुजुनांगौ बा अन्थाइ खुबैनांगौ होननानै बुंदों। गाबोन जुदि गमामायैनो जुदि सोरबा हान्जाया जुदि खुबैयोब्ला मा जागोन? बिनि दायनिगिरिया सोर? राकेश। नों माथो बिराद गाज्रियैनो गावजों गाव नारा नाथा खालामहोलायनाय बुलायहोलायनाय बिदिसो खालामलायगासिनो दङ। लाब गैया राकेश मालायनि खोथाखौ बिदि अन्थाइ खुबैनांगौ बा माबा मोनसे बुंनांगौ एसे मोजां सिन्था खालामनानै हारि डेभेलप खालामनाय बर' सुबुंखौ जों बर' इयुथ्सखौ माबायदिहाय जों सोलायनाय नोंथांमोना बुंदोंमोन गुस्लायनाय परिबर्तन प्रमद बर' सरकार परिबर्तन सरकार बेफोरबायदि 1 भट 1 जब गोसोआव दं गासैबो बर' रायजो राजाया नोंथांनि CMआनो बुंदोंमोन प्रमद बर'आनो 1 भट 1 जब नोंथाङानो बुंदोंमोन 75,000जों गोजोनना दिनै 2 लाख थाखाजोंसो गोजोनसै होननानै साबेसे सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनखो राकेश ब्रह्म अज्ञान आं बेफोरबायदि बाथ्रासो बुंनो लुबैदों रागा जोंब्लाथाय जों गाज्रि लेंगुवेजबो ओंखारो जों बुंनो गोसो गैया नोंथांमोना जोंनिख्रुइबो गोरों गोरा जों दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ मानो बुंदों नोंथांमोनखौ बेफोरबायदि बाथ्रा बुङोब्ला जोंनि बर'नि इन्टेलेक्सुवेल जायफ्रा इन्टेलेक्सुवेल होनना बुङो इन्टेलेक्सुवेल सोदोबखौ मोनथिगोन ना मोनथिया राकेश ब्रह्म नोङो आरो मोनथियाबा नोंथांनि सामसाफोरनाव सों अब्लानो नोंथांनो मोजाङै फोरमायगोन मोनथिबाय इन्टेलेक्सुवेलफोरा लाजिनो ओंखारो नोंनि बे लेथ्रा सोदोब लेथ्रा लेंगुवेज बाहायनायावहाय नों बर' जाथिखौ फानदों नों बर' जाथिखौ असनमान खालामो नोङो दिनैनि दिनावहाय दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोब्ला बै सामसाफ्रा मा जाहैयो देहायाव नांहोयो हारिनि प्रति सिन्ता खालामनाय गैया हारिया दिनै गावजों गावनो मा जानो हमदों पलिटिक्सखौ लालायनानै दिनैहाय बर' रायजो राजाखौ माबे लाइनजों लांनो नागिरदों डेभेलप खालामनो नागिरदों खालामबाय था फरायनाय बिथिङावनो होन गासैबो बिथिङावनो लानानै थां फैगौ नै मेट्रिक आनजाद सफैगासिनो दं बेफोराव मा खालामगोन नोंस्राबो दायित्व दं मोनथिबाय नोंथांमोनाबो दायित्व दं बेफोराव पलिटिशियानफ्रा ओरैनो लेथ्रा सोदोब बाहायलायबाय थानानै गावजों गाव हाथर खुबैलायनांगौ खुदै मुजुनांगौ बेफोरबायदि बुंलायबाय थाबा जानाय नङा राकेश ब्रह्म नोंनि बे अभद्र अज्ञान बेफोरबायदि रावखौ जों खोनासंनो
लुबैया थ' लोगोफोर गोबां बाथ्रा बुंनाय जाबाय बेवहाय जुदि गाज्रि खोथा बुंनाय जादोंबा गासैबो बर' रायजो राजानाव आखाइ खबजबनानै आं क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेवहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि